सफैयाखै एक देर घन्टासो नेबाय आङो गैया सफैया मानसिया नागिरदों बिराद नागिरदों नैबे मोनाबिलि समाव मोनसे आपडेट मोनसे खौरां नोंथांमोननिसिम दुखुनि बाथ्रा जोंनि समाज बर' समाजाव बेफोरबायसा जाथाया जाफ्लेबाय थायो जों जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोनो बा खौरां गेजेरजों मोनबाय थायो बेफोरबायसा जाथायखौ गसाइगावनि सिङाव थानाय गयबारि गामिनि सासे आइजो गोमानानै दं होननानै जों खौरां गेजेरजों मोननाय जादों लोगोसे बै जाथाया माबोरै जाखो माबोरै गोमालायनो मोनखो बेखौ जोङो फुल भिडिअ नायगोन बा नोंथांमोना फुल भिडिअ होनांगोन नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन लोगोसे माबोरै जामारनाय बे जाथाया जोङो नायनानै लाग्रोनि ना बिनिफ्राय जों फिन खेबसेबाव सावरायफिनगोन। आंनि मुङा नकुल बसुमतारी गसाइगाव गयबारि जाथाया आंनि हिन्जावा न'आवहाय हाग्रा फुहैनो होननायखाय दोनहैब्रबदोंमोन आं अक्ट'बरनि 13 तारिखआव बिनि उनाव अखानायै अक्ट'बरनि 14 तारिखआवहाय फैफिननो होननानै रेडि जाबायमोन फंबाया खिन्थाहरदों आरो रेडि जाबाय होननानै औ आंनि हिन्जाव फंबाय रुक्मनिनि फंबाया ओमफ्राय फंबाया खोन्थाहरबाय आरो बिगुमैनो आंनो गुमै आब'आ रेडि जाबायमोन देलायबायमोन लांफैना मायो होननानै ओमफ्राय बिब'आ रायलायहरबाय आरो फंबायनि मबाइलजोंहाय औ आंजों आंखौ न'आव लांफैनांला आं थांगासिनो दङ नों अन्थाइमारायावल' नेफैदो होनना सफैयाखै एक देर घन्टासो नेबाय आङो गैया सफैया मानसिया नागिरदों बिराद नागिरदों दासिमबो मोनाखै लादों एफआइआर होबाय दा बेखौनो नागिरगासिनो दं औ आं मोनाखै आंबो खबर लागासिनो लाबाय आं रायजो राजाफोरखौहाय गुरैयै खावलायहरो जाहाथे आंनि हिन्जावखौ बहाबाफोर नुबाय बायदोंब्ला खोन्थाहरबानो जाबाय मबाइल नाम्बारा 8472845328 बे नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय नुबाय बायदोंबा आंनि हिन्जावखौ खावलायहरो न'आव फैफिनदो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिबाय बा नुबाय माबोरैहाय बे जाथाया जामारनाय माबोरै जानो मोननाय बे जाथाया खौरांनि बायदिब्ला बिथां जायबा गोमानानै दङ आइजो बिनि हासबेन्डनि बुंनाय बायदिब्ला न'आव थांदोंमोन जाहैदों बिनिफ्राय न'निफ्राय जेब्ला फैफिननो नागिरदोंमोन फैफिननाय समाव फैनो होनना फैनाय मानसिया सफैयाखै होननानै बिथाङा बुंनायखौ जोङो खौरां गेजेरजों नुनो मोनदों आरो लोगोसे फुल भिडिअ नोंथांमोना होनो हाखादों नोंथांमोना अलरेडि नुखादों आरो खोनानैबो मोनदों लोगोसे जुदि बै आइजोखौ गोमानानै थानाय आइजोखौ नुबायब्ला नोंथांमोनखौ कन्टेक्ट खालामनो थाखाय मोनसे जानबुं नाम्बारबो होना दोननाय जादों बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय जुदि नुबाय बायोब्ला बिनिफ्राय पुलिसनि हेफाजाबबो लाबाय होननानै खौरां गेजेरजों बुंनायखौ जों नुनो मोनदों बिनिफ्राय बे जाथाय बेफोरबायदि जाथाय गोबां जोंनि बर' समाजाव जाफ्लेबाय थायोना मा बुंगोन ना बेफोरबायदि जाथायखौ जों जाबाय थानायखौ नुबाय थायो बा खोनानो मोनबाय थायो जियानो जा दुखुनि बाथ्रा भिडिअखौ लाइक खालामना हो बेनिफ्राय नोंथांमोना बेनि सायाव मा कमेन्ट होनो सानो कमेन्ट होनो हागोन बा कमेन्ट खालामनो हागोन लोगोसे चेनेलाव गोदान बावनानै साबसक्राइब खालामनो जाहाथे नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों गोदान भिडिअ आपडेट मोनबाय थानो हायो ना।